एसे अखा हासोलै आयौ देन्जार अखा हाबाय नुदोंना गाइसमोन ओरैबायदि अखा हाबाय थांनोनो होला आंखौ आयै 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 खोख्लैखाबाय अखाया ओरैबायदि अखा नन स्टप 1 घन्टासो जाखाबाय अखा हानाया ओरैबायदि अखा हाखादों आयौ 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 मा जागोनलै बिदि आङो मोनसे जायगायाव फैदोंमोन दा अखानि थाखायनो नै फासिनानै दङ माने मा जाबावगोन नै नन स्टप अखायानो अखा नुदोंना ओरैबायदि अखा हादों नन स्टप ज्राव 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 नन स्टप আহিছে বৰষুণ কি হ'ব আয়ো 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 1 ঘণ্টামান ফাঁচি থাকিলোঁ মই এতিয়াও এৰা নাই দেখা নাই ओरैबायदि अखा हाबायलै 1 घन्टामान फासि आছো মই एতিয়াও मा जागोनलै इसोर आइदे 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 आइ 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 ज्राव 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 हाजोथारबाय अखाया उदालगुरि कलेज खाथियाव बेयाव माने अनलाइन खामानि मावदों गथ'फोरनि मोनसे अनलाइन खामानि मावदों बेयाव दंफैयो आरोखि आं दा